बिमा बिफाया गथ'फोरखौ जोबोर खस्थ'यै खाङै बायै फेदेरो नाथाय दानि मुगायाव उल्थासो जाबाय नंगौलै नोंथां बाथ्राखौथ' नोंथाङा थारखौनो बुंदों आरो बे बाथ्रायाथ' नोंथांनिल' नङाना बे जाथाया बयनिबो न'खराव जादों आच्छा नोंथां दाखालि आं रांनि खोथा बुंदोंमोन ना रांखौ मोननायब्ला हामगौमोन आरे माहाजोन बाबु नोंथाङा जिंगा दासिब्रा जेसेबां रां नांगौ आंनियावनो मोनजोबगोन मा रांल' जा मुवा बेसाद नांगौ गासैखौबो आंनियावनो मोनजोबगोन नोंथाङा मात्र आंखौल' बुंब्लानो जाबाय जा नांगौ जा समाव नांगौ बे समावनो लांफैनो हागोन बहाथो माहाजोन गासैबो हा-हुआनो नोंथांनानो बन्दक थाजोब्बाय आंनि न'आव सुनि हाबबाय नोंथां सुनि हाबबाय दरजा खिरखि न'खौबो लुफुंजोबनो हायाखिसै नोंथाङा जेबो जिंगा दासिब्रा नोंथाङा माने इसेबां जिंगासिदों आं थासान्दियाव जा रां नांगौ जा मुवा बेसाद नांगौ आंनियाव फैब्लानो जाबायना जा नांगौ आंनियावनो मोनजोबगोन नोंथाङा इसेबां जिंगासिनो नाङा मिथिबाय थौ रांखौ बै दखानावनो लानो हासिगोन एसे लेखा लेखिबो दङ नोंथाङा सुइखौबो होनानै गालांनांगोन जागोन दे नोंथां बेफोर नोंनि फाला आंनि फालासोब्रा बेफोरखौ जिंगासिबाय थानो नांला नोंथां आब' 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 बियो दुफाङा दा आंखौ बियो फोरोंदों खुलुमबाय खुलुमबाय फै जिरायफै जिराय फंबाया ब्याम खालामनो हादोंना औ हादोंथ' आगोलनिख्रुइ बांसिन मोजां जादों बेहा हायाब्ला बुबानो जाबाय बेखौ रोंग्राया आंनो गासैबो खोथाखौनो बुंजोबबाय आरो खोनानानै आं बेराफारसे दुखुबो मोनदों आं बोरैबा मोनदों गोसोखौ जि जाबाय मोजांनि थाखायनो जाबाय आरो मोजांनि थाखायनो जायो एटलिस्ट दा नोंसोरो रावजोंबो बुंजायाब्लासिनो गावनि गोसो बायदि मोजाङै सोलिलांनो हानाय बेथ' जाबायना नंगौ थेवब्लाबो सिगांनि बाथ्राखौ गोसोखाङोब्ला जोबोद दुखु नाङो गावनि मानसिफोरानो बिब्दि खालामोब्ला आरो गुबुनखौ मा फोथायनो हानो बेफोरखौ दोनथ'दो दुफां साहा फुदुंनि साहा लोंलांदो नांला आं ओरैनो साहाखौ खम लोंखायो उर्बशी औ ओमफ्राय मा खालामदों बियो जागोन दे थाबैनो लोगो मोनगोन उर्बशी खोनायाखै नों सोर हौवाजों रायज्लायदों ओंखामखौ सोर खुरगोन नों खुरनाया नामा आरे बैथालि सोरखौ दाद्रि होदों नों सोरखौ ओंखामखौ आं खुरनांगौ आयै थि सानदों नों आंखौ हो आयै गुवाहाटि सानदों आंखौ बुंदों आयै मा जाखो बिहामजो माबायदि नोंलाय ओंखाम खुरनाय बाथ्राखौ लानानै एसेबां दावराव माबायदि आखुनि नोंलाय ओइ बुरै बे सेन्देलखौ नुवाखै नों बे सेन्देलखौ दाहोना रुवाथि सानदों आंखौ साबबाना बैथि थांहोगोन बिहामजो नों मासे खुरिया फालाय मा आखल दिन्थिनाय जादों बेफोरो आखल नों आंनि आखलखौ बुंनो फैदों नोंनि आखला मोजांब्ला सानै हिनजाव मानो लायामोन नों मैया दाख्लिनिफ्राय मा जादों नोंहालाय मा जादों नङा खुसिया बिलोनि बुदा हमदों आंखौ दिनै होगोन गाबोन होगोन होनना दान मोनथाम बारलांबाय बोरै नोंनि स्कुटिया हा उर्मिला मा नोंखौ फुदा हमदों ए गभर्नर साहाब नोंसो नों आंखौ मा सानदों हा रुवाथि सानदों आंखौ हा उर्मिला मोनालै बिहामजो मोना बिहामजो
स्कुटि गंसेनि थाखाय एसेबां दावराव नों सिरि सिरि था ओइ बोराय नों सोलाय बे केसा आंनिसो आंनो दानो नांगौ दानो बिरगोसा नों रांखौ लाबोदोंना लाबोदों लाबोदोंब्रा लाबोदों बिहामजो टाउनालाय बेसेबांथो गोजान गारिजों थांब्रबनानै बायनानै लायब्रबनो हानायखौनोलाय नो राङा लादोनो बेसेबांथ' दङ 1 लाख दंब्रा बिरगोसा नो राङा होदो बिहामजो थांदो मोनागोन गोख्रै लायनो थांदो माथो खालामबाय थाखो हरदोब्ला राङा थु मा नायबाय थाखो नों थाङा नामा फैदो र' फैदो ना आदा बिदिब्ला लेखा लेखिया थाथ'लायबाय गाबोन समफोर खालामसिगोन नोंथांमोना जिंगा दासिब्रा जेसेबां रां नांगौ आंनियावनो मोनजोबगोनब्रा जागोन नोंथां बिदिब्ला आं थांबाय थानोसै थादो क क ख ख ग ग ख ख ङ ङ दे नों दा फराय क ख ग ङ आरे आरे बावगारलायबाय दासो फोरोंदोंमोन माथो लिर आब' आं हादोंनो माथो हादों? आंखौ मानो बुदों एसेबां मोनसे सोदोबखौनो खनले बुंबाय थानांगौ नामा रागा जोङा मा जानो हा नोंनि बे खर' मा दङ हा मा दङ देहायाथ' मैदेर बायदि नाथाय खर' दाबो मेलेम जायाखै बिहा फराय आब' नों आंखौ मानो मैदेर बुंदों आंथ' मैदेर नङा मैदेरा माथो सिन्देर थायो खोमाफ्रानो गिदिर गिदिर जायो आरो आथिं थोंब्रैबो दं सिरि था आरो आंखौ फोरोंफैबावदों बे नोंनि खुगाखौ हमथा मैदेराबो नोंनिख्रुइ बांसिन गियान दं मा जादों मानो इसेबां दावराव दावसि ओइनि मोदोमाल'सो गेदेर जालांदों दाबो कक'खौनो गोसो लाखिनो हाया हागोन दे हागोन मानो हाया जानो फोरोंगिरियानो मोजाङै फोरोंनो रोङाखै खोमा हायोब्ला नोंनो फोरोंना नायलाय दुफां जिरायथ' बिदिब्ला आं साहा बानायना लायनो आब' आंबो साहा लोङो नोंलाय माखौथ' जाया लोङा जाग्राखौसो सिगाङाव नांग्रोगो बेनो आच्छा नोंनो दिनै आब' मा फोरोंखो देलाय एसे फोरोंना दिन्थिलाय क ख ङ है जानाय नङालै नोंजों बोरै फरायो आच्छा बेफोरखौ दोनथ'दो ओमफ्राय आं नोंनाव मोनसे सोंथि सोंनो दे ओमफ्राय आंनो फिननायखौ होब्लानो जाबाय आच्छा हमनानै ला माबा दाउआ आदार जागासिनो दा बेनिनो मानै बिरलाङोब्ला अब्ला खैथा थागोन 7 नै जाम्बा फिनखौ आं होनि माथाम थागोन ना माब्रै थागोन माब्रै दासो मिन्थिबायना नों औ मोनथिबाय दासो रोंगौनो माथो देलाय बुं खबरफ्रा माबायदि नोंना दासान्दि मोजाङानो नाब्ला दुकानिया दाहार हरथ'नायखायसो न'फोरखौ लुनो हाबाय आरो जानाय लोंनायफोरखौबो बिनि दुकाननिफ्रायनो बाखि लाबोगासिनो नोङो बांद्राय दाहार खालामबाय थानो नाङा नाब्ला दखानिया बांद्राय मोजां मानसि नङा बे हले दस्रानो दाहार होयै गुबुननि हाफोरखौ गावनि खालामना लाजोब्बाय नाब्लि नाब्लि दे जों सफैबाय गोबां मेंथारबाय सा एसे फुदुंदो बै गादाब्लायाबो लोंलांसै गादाब्लां मा एसेबां लिलि माखौ नायबाय थाखो आलु गसाया दिखांना दिनथां दे नाब्लि सा एसे थाब फुदुंदो
बे आलु बस्थासेखौ हारसिङै दिखांनो हायो नामा बियो? ओइ नाब्लि नै नायनानैल' नोंसोरनि सभाफोरखौ नायबोसो थादों दे गादाब्ला बस्थायाव हम औ दे हाजिरा लाया मुलायानो बेयावनो गावबा गाव मावनानै थै आइदोलै आइदै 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 ओइ नाब्लि नाब्लि आइदै बै गादाब्लं मा नायबाय थाखो बैयाव दोनथां आलुखौ रुवाथिबो नांगौ दाहोनाबो नांगौ आरो हाजिराबो नांबावगौ जाया नोंसोरजों लाबो साया गैलालै आयौ मा जाखो साबाय नामा एसेबां गुदुं साफैनो बयसखाला दामलि आइदै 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 मा जोंनाबो सिखार सिखार आइयो खैमा बुसखाला आइदै शाला फुथारखौ मोननानै सोलिलाबाय थायो शाला सैमाफोरा बुजि मोनदों आं नोंसिनि खुरांखौ आइदै नायगोन र' आबै आबै दास्रि आबै माथो दरजायाबो फांनाय बहा थांखो बिसोरो दास्रि आबै उफ अ आबैसो माथो फै जिरायफै आबै एसेबां गाबज्रिदो बहाथो दङमोन खामानि मावबाय दंमोन आं आबै बेयाव जिराय आबै नै आबै मैगं एसे लाबोदों न'बा मा दङ मा गैया नै मनाखौ न' सिङाव दोनहैदो आबै मानोबा लाबोनांगौ जाखो आबै गोसोखौ हमथा गाबनो मोना लोरबां दाजा आबै नै मैगङा लांदो न' गय जा आबै जागोन दे आबै एसेबां बुरजा मानो लाबोनांगौ दे आबै इसेल'सो लाबोदों आबै जोंहा न'आवनो गायनाय जानाय मानसियानो गैया नोंसोर जायाब्ला सोर जानो जोंहाबो सानैल'सो जाजोबनोनो हानाय नङा जागोन दे आबै जा न'आव मोजांब्ला आबै मोजां आबै दङ नोंहालाय आबै दासान्दि मोजाङानो दे मोजांबा मोजां आबै दे नोंसोर मोजाङै था जागोन दे आबै आबै नै बहानिफ्राय फैखो बिलाय बहानिफ्राय फैखो बहा सोलोंखो नोङो बिदि खुलुमनो जादों दे आबौ जादों हामदों रोंदों दे रोंदों आबौ नों बहा सोलोंखो आबौ बेनोसै बिमाया हामदों दे जादों दे आबै रोंबाय आबौआ नै आबै नोंसोरो उन्दै समाव बे आबौ फिसाया आइ जादोंमोन बिनिखायनो बिदि जाना थालांबाय हायोब्ला थाबैनो बिनि मुङाव थानसालियाव बावथाय था आबै दै गोथार लाबोनानै लोंहो
दाबो हामगोन आबै नंगौना आबै औ फंबाया मोजांमोनब्ला मा खालामगौमोन आं मोनथिगौ आबै फंबायनि थाखाय आंहा जोबोद दुखु दङ आबै हामगोन दे हामथारगोन आबै नो साया लोंदों हा नोंथ' आंखौ जोबोद गाज्रि मोनोना आंखौथ' बाजै होनना सानखाया नाथाय नोंखौ आं गाज्रि मोना आं मिथिगौ नोंसोर बायदि बैसोआव फन रायज्लायनाय मोजां मोनलायनाय आरो बयफ्रेन्डफोरजोंबो लाइन मारिनाय जाखायो आं बेफोरखौ जेबो गाज्रि साना आंहा रावबो बयफ्रेन्ड गैया बेफोर नंखाय बाखाय बाथ्राफोरखौ बुंनो नाङा आं मिन्थिगौ दे आं रावनोबो बुङा नों गिनो नाङा नों आंखौ गावनि फ्रेन्ड होननानै सान बाजै बियो गुवाहाटियाव थायो नाथाय प्रब्लेमा बेनोदि सेंग्राया गुबुन हारिनि आं बेजों माबोरै जुलि जागोन आं जेबो राहाखौनो मोनाखै सेंग्रानि न'आव आंखौ रावबोआनो गनायाखै बिदिसो जाना दङ नोंनि लाभ स्ट'रिया नों जेबो जिंगासिनो नाङा बेनिबो राहा दङ दा नों बुंदो आंखौ फ्रेन्ड होनना सानना साना सानोब्ला आं नोंखौ मदद खालामगोन सानो बाजै दिनैनिफ्राय जों सानैबो फ्रेन्ड नाथाय मा राहा बाजै बिदि नों न'आव थाबाय थानानै फन रायज्लायबाय थायोब्ला सानसेब्लाबो हमजागोन बेखायनो नों मुम्बाइ दिल्लीयाव थांनानै कम्पानियाव मोजां खामानि मावनानै थाहैथां आरो साननैसोनि उनाव बै सेंग्राखौ लिंहरनानै जुलि लाहैथां आरो सासे गथ' जाब्लाथ' गासै प्रब्लेमानो सल्भ जागोन बिसोरनि न'खरनियाबो गनायना लागोन आरो जोंनि न'खरनियाबो गनायनानै लागोन आं दङ ना मदद होगोन नाथाय बाजै दिल्ली मुम्बाइफोर बादि जायगाखौथ' आं सिनाया आरो आं थांफेराखैबो खोनासं नों जुदि आं बुंनाय बायदि खामानिखौ मावोब्ला आं सासे मानसिखौ सिनायो नाथाय बिनो 20-30 हाजारसो रां होनांगौ थारैनो बाजै रां होब्लानो खामानि जायोब्ला ओइ फंबाय रथ'लाय आच्चा फंबाय मोनसे बाथ्रा बुंनि आं गाज्रि मोननो नाङा मा बाथ्रामोन बुंलाय आच्चा फंबाय नोंहा बै दाहास्रिजों माबाफोर सोमोन्दो दङ नामा दङ गैया मानो नांगौ देलाय नोंनो बुंलाय नोंहा दाहास्रिजों मा सोमोन्दो दङ आं मोनथिगौ नों माबा मोनसे नाजागासिनो दङ आरो नङाब्ला मानो थाव साबोन ब्रास कलगेट मानो ओरैनो हरबाय थायो आरोबाव न' बनायनायफ्रावहाय बोरै थिं माखासेखौ आरो नै रां माखासेखौ बोरै हरामोन आच्चा फंबाय नों मा बुजिनो बिसोरनि न'खरजों जोंनि न'खरजों गोदो गोदायनिफ्रायनो जोबोद मोजां सोमोन्दो दङ आरो बिथांमोननि दुखु आफोद खैफोद आफोदनि समाव सहाय खालामनायानो आंनि धोरोम फंबाय मिथिबाय धोरोम आं मोनथिगौ नोंनि बे धोरोमा माबायदि फंबाय नों मा सानो सानबाय था मिथिबाय बै दाहास्रिनि न'आव थांनानै दाहास्रिखौ लोगो हमहैनाय दाहास्रिखौ माबा माबि बुंहैनाय बेफोरखौ बन्द' खालाम आरो मोनसे खोथा दै बेटा नों जाय स्कुलाव फरायो बै स्कुलनि हेडमास्टारा नै बिथाङा मिथिबाय आं थांबाय ओइ रथ'लाय आदा आंनि मोनथिनायाव सासे फोरोंगिरिया फरायसाफोरनो मोजां गियान होयो नाथाय
नोंथाङा जानो हागौ बै फरायसालिनि सासे मोजां फोरोंगिरि नङा। ओंखाम गुफुर नुयोब्ला दाउखा गोसोमनिबो आंखाल गैया। बोराय दबनानैबो जिन्स लंपेन्ट गानबावो साला हिन्जाव फाग्लाया। दास्रि आदैसो माथो। बहा थाङामोन? दाखालि हाजिरा मावनायनि रां मोननो दंमोन, बेखौनो लायनो थांदोंमोन आं आदै। आं थासान्दियावलाय नोंलाय मानो इसिबां दुखुनि खामानि मावबाय थानांगौ जाखोब्रा? रां नांगौ जायोब्ला आंनाव थांब्लानोथ' जायोना। आरो बै बैसोआव इसिबां दुखु जाबाय थानो मानो नांगौ? आं दङ ना, आंनियाव थाङोब्लानो जेसेबां रां नांगौ आं हरगोन ना। देहाखौ एसेबां खस्थ' होनो नाङा दाहास्रि, मिथिबाय? नोंथांनिफ्राय आंलाय मानो ओरैनो रां लाबाय थानो? आच्छा, फंसे बाथ्रामोन। नोंथ' बै दुफांखौ मोजाङैनो सिनायो जानो हागौ। नाथाय बियो जोबोद आखल गाज्रि मानसि। अरायबो बिनि गोजानाव नों थानो नाजादे। नोंखौ आं गावनि साननानैसो बुंदों दे। दे बिदिब्ला थांलायदो। बै गादामलां, ओजों फै। मामोन माहाजोन बाबु? नैबेहाय माइरं, आलु, थाव, फानलु, संख्रि, साबोन, फिम गासैबो दंखायो, मिथिबाय? बेखौ बै दाहास्रि मोनानो होनानै फै। आरो खोनासं, दाहास्रिखौ माहाजोन बाबुआ लेंहरदों होननानै खोन्थाहैथां, मिथिबाय? जागोन माहाजोन बाबु। आरो थाब फै। नोंहा खाफालानो मोजांलै। नै माहाजोन बाबुआ थाव, साबोन, जानाय लोंनाय गासै मुवा बेसादखौनो हरजोबदों गलानिफ्राय। आरो माबा, माहाजोन बाबुआ थांनो होदों, नोंखौ लेंहरदों। आं फैबाय। दाहास्रि, मा नांगौ? केरासिन, जिरायथ'। जिराया। दे। आच्छा दाहास्रि, बाथ्राफोरखौ मा सानखो नोङो? एसेबां सम्पति, माने आंहाथ' गथ' गथाय गैयाना। नों जुदि आंजों हाबा जायोब्ला गथ' गथाय मोननोबोथ' हानाय। आरो गथ' गथाय मोनोब्ला गासैबोथ' सम्पतिया नोंनिनो जाजोबगोन ना इयुनाव। आदै, नोंनि बे सिमांखौ गार। आंनि फंबाया मोनथियोब्ला नोंनि बिखा जागोन। दिनै गोबां सान जाबाय नों आंखौ बिदि गाज्रि नोजोर होनाया। नङा दाहास्रि, नाथाय नोंसोरखौ दुखुआव गोलैनाय नुनानैसो आंहाबो दुखुआव नांदोंना, मिथिबाय दाहास्रि? आरो जेबो दा बुं नों। नो राङा। थां बिटि थां, नोंखौ सानसेब्लाबो आंनि खालामनासो गारगोन आं। मानसि लगायनानैब्लाबो आंनि खालामनानैसो गारगोन आं नोंखौ। थां बिटि साला। बै गादाबलां, सैमा साला बहा बहा थांबाय थायो साला, ओजों फै। मुर्ख साला। मा इसिबां हिरुब्रा? आं एसे लांसैलै। बिदिब्ला नोंथां 50% रेडि दंना? जिंगा दासिब्रा नोंथां, गासैबो रेडि दंखाजोबो। दानो रोखो रोखो सानानै हरजोबगोन आं। हिन्जावसाखौ लोगो मोननांगौमोन। आरो मुङा मामोन बिनि? मुङा बिनि दाहास्रि। नाइस नेम, दाहास्रि।
आच्छा नोंथांमोन न'खौबो आरो मानसिखौबो दा दिन्थिगोन आं दे जागोन जागोनथ' जागोन दाहासुइ आलासि टाउननि आलासि दे मोजां लामाथिं थांब्लानो जाबाय बेनो आंनिया जागोन धान का के मुर्गी कहा भागेगी आरो मोनसे बाथ्रा बिनि फंबायाबो बे लामाजोंनो फैगोन लोगो मोननो हागौ आरो बिनि आथिं आखाया बारा मोजां नङा आच्छा आंनि मावनो गोनां खामानिखौ आं मावबाय बिदिब्ला आं थांनोसै अके बाय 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 आथिं आखायाबो माथो माहाजोना बुंनाय बायदियानो जानो हागौ बिनो बिनि फंबाया जों मोनसे खामानि मावनि खोनासं ओइ आंनि रां हर मानि रां नांगौ नोंनो आं होनो हाया मानि रां नांगौ नोंनो आं होनो हाया मानि रां नांगौ मानि रां नांगौ मानि थाखाय नांलाय खमलाय नोंसोरो इसे रांनि थाखाय नोंसोर नांलाय खमलाय बन्द' खालाम नोंसोरनि बे नांलाय खमलायखौ मोसाजों मोसा अरलायनायखौ मोसौआ होबथानो फैदों अरे यार बहुत देर हो गया आएगा भैया थोड़ा माथा को ठंडा करो धैर्य रखो ट्रेन छूट जाएगा यार वो होएगा ना चिंता नहीं करने ठीक है तो फिर इधर है नेबाय करो थोड़ा आएगा इधर से इस बार दिल बहुत बड़ा है पार्टी भी बहुत बड़ा है अगर लफड़ा हो गया तो मैं फंस जाऊंगा टेंशन मत लो आ रहा है पहले तो बहुत बार किया ना हमेशा कभी तो आपको ठोकाया नहीं ना हमने उसको फोन किया वो फैबे था रहा है बोला हमको मिल जाएगा आपको ठीक है इस बार आइटम तो ठीक है ना आइटम सारा बुहुम में ऐसा आइटम नहीं मिलेगा आपको मालूम है पहले भी तो आपको बहुत अच्छा माल दिया था पिछली बार से भी बहुत दुनिया है आ गया वाओ सच में यार ऐसा आइटम तो बुहुम में नहीं मिलेगा ओइ भागिन बिथाङा दिल्लीनि जोबोर गिदिर मानसि नमस्ते बिथाङा सासे दिल्लीनि जोबोर गिदिर सासे बिजनेसमेन खोनासं बिथाङा बड'लेण्डनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाखौ दिल्लीयाव लांनानै बुरजा बुरजा फैसानि साखरि होयो थांनानै मोजां खामानि मावहैबानो जाबाय दे नोंसा नोमबाजियाबो बिजों रायज्लायदों मानसिया मोजांथार जिंगासिनाङा माबाफोर जायोब्ला आंखौ फन हरब्लानो जाबाय आं दं दै गिनाङा नों बेजों थांब्लानो जागोन आमाय गोनां जायोब्ला आं नोंसोरखौ फन खालामगोन मोनसे खोथा आमाय फन हरोब्ला हमनांगोन दे आरो मोनसे बाथ्रा
आइ आफाखौ दानो खोन्थाथ'नाङा आं बिसोरखौ फन खालामनानै सरप्राइज होगोन आं दं जागोन अरे यार टाइम बहुत हो गया चलना चाहिए बातें तो बहुत होते रहेंगी ना सिस्टर फोन है ना ठीक है आप लोग जाइए थांबा दे हागिन दे जेबो जिंगासि नाङा दे थां ठीक है ओके थैंक यू बाय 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 हे सोर आंखौ निमाहा होदे आब' नों गाबनांला दिनैनिफ्राय नों जेबो खामानि मावनाङा आं खामायगोन आं मावगोन आब' नोंनि रावा मोजां जाबाय नोंनि आखाइ आथिं मोजां जाबाय नों थाबायनो हाबाय आं जेबो नांलिया फंबाय आरो आंनो मा नांबावगौ आं जोबोद खुसि फंबाय आं जोबोद खुसि अ र' आब' आं दुफुं आदानाव थांना फैनि बिनोबोथ' खौरां हैनांगोन ना हे आफा बोराइ बाथौ नोंनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि फंबाया मोजां जाबाय आयै नों नुदोंना नोंसा फिसाज्लाया मोजां जाबाय नों बोर सारस्रिहर आयै जाहाथे बियो जौगाबावनो हायो आदा आं मोजां जाबाय दे जागोन हामबाय सिखारदो आंनि आखायाबो हामबाय रायलायनो हाबाय खामानिबो मावनो हाबाय खारनोबो हाबाय अ हामबायथ' आगोलनिख्रुइ माथो गासैबो आखाइफ्रा मोजां जाबाय नोंनि आरे गासैबो देहाया बाथ्राखौथ' नों मोजाङै बुंनो रोंबाय स्ट्रं जाबाय माथो ओमफ्राय दिनैनिफ्रायथ' नोंहा एक्सारसाइज गैला बिदिब्ला नोंथांनिसिम जोबोद साबायखर थाबाय जोबोद गोजोननाय मोनबाय आं नोंनि बेबायदि देहाखौ नुनानै जाबाय जोबोद मोजां जाबाय ओइ आगैमोन मानामुनि जाग्रावलि जागोन नामा जागोनहाय आदा रोंगोरा दास्रि मा मैगं खादों ए दुफांसो माथो बहा फैयामोन नोंलाय दास्रि गोसा जाथिनो बेखौ माब्लाबाबो हमथानो हाया हा नङा माने एसे थाम्फै हरदों दुफाङा आंखौ मोजां मोनाथ' नङाब्ला मानो बेसिम फैखो बियो नोंलाय इयुननि बाथ्राखौ मा सानो आं जेबो साननो हायाखै दुफां जिउ मोनसेया गावनि गोसोजों आरो मिथिंगानि बारजों खाथाबजानाय नंगौ ओइ नोंना जायाखै नामा है सना मा जाखो जादाब्लां फैलाय मा जाखो माबा सना नोंहा गथ' गथाय जालानो बेखायनो दास्रिखौ लानोसै नाब्लाया आरो मा बुंनो मिथिबायना नोंना मुङाबो नाब्लि गन्थङाबो दाब्लिब्लि
जराबो गैया फराबो गैया मोखाङाबो खावब्लिब्लि होनना बुंदों नाब्लाया नंगौ बहाय आंखौबो मा बुङो मिथिबाय मा बुङो नोंखौलाय मुङा नोंनि गादाब्लां गन्थंआबो नाब्लांब्लां गन्थं गुदुङाव मोसौ मासे हाबलांगोन होनना ओरै बुंबाय थायोलै सना नंगौ बहाय थैनो रोङाया बिदिसो बुंदों मालाबा बाजि साजि नायाबालासिनो ब्लड देखालांनोसो गोसो होयोलै आंहा सना नंखाय बुङाखैहाय नों गादाब्लां आंखौ बियो जेरैबायदि मुगैयोना नोंल' दा गैयागै नोंल' थिगथा गियाखैलै सना बे फारनै आखाइ थासान्दियाव मावनानैल' जानांगौ मोनथिबाय दुफां आंना फंबाया दाबो गावनि आथिङाव गसंनो हायाखैना आरो माथो हाबावनांगौ हालेवनो रोंबाय हाजिरा खामला मावनानै रां खामायबावनो रोंबाय आरो नै मोसौ बोरमा फिसिनानै गोबां रां खामायगासिनो बिदियाव मा रोंबावनांगौ आरो हाबावनांगौ खामानि दं दुफुङादासो माथो औ एनड्रिगानि हाखर फबनाय मोनसे टिका मोनदोंमोन आं 50,000 रांसोनि बिनिनो आं खामला नागिरहैदोंमोन नंगौ नामा बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा दे हामदों दे मावनांगौ मोजां नै आबै माइरं एसे मैगं एसे लाबोदों आरोबाव लाबोलायबाय आबै फै आबै फै जिरायफै जागोन आबौ आबौ नों ओंखाम उखैयाखै उखैदों आबै जागोन र' थांगासिनो दसे उनाव आबै नोंसोरबो बिदि थाबाय दा था गुबुना हामा बुङो आंहाबो दिनै एसे गाबोन एसे देहाया लोरबां जाबोदों नोंसोर सानैबो बिमा बिफा गैयै मावरिया फिसा नेबाय दा था नंगौ आबै नंगौ थारैनो सम आरो जौमोना जोंखौ नेनानै थाबाय थाया राहास्रि गोसोजों सोरखौबा नायदोंब्ला मानथो नेनांगौ जादों नोंहालाय दाहास्रि नों मोनथिया आंनि मोजां मोननाय सिख्लाया जेब्लायबो गोजानाव थायो आरो जोबोर गोजानाव बावनासो जानानै अख्रांनि हाथरखिखौ माब्लाबाबो हमनो हाया आरो बुंफुरजाया नंगौ दा आबै आं ओंखाम जाहैनोसै दे साम आं साहा फुदुंनि नाङा दे आबै गयखौनो लाबो जागोन थोद फाग्लि आंसो गिख्रुंबाय आं फाग्लि ना नोंसो फाग्ला दाहास्रि बे आंनि गोसोआ माबा मोनसे जादों सोरनोबा माबा मोनसे बुंनो सानब्लाबो बुंनो हाया बुङा मानो सोरनो मा बुंनो दङ Ku
फैबाय दं नोंनि आंनि जुलिनि साना अननायनि अखोराङाव सोरांथि जाना फैबाय दं नोंनि आंनि जुलिनि साना अननायनि अखोराङाव सोरांथि जाना आच्छा आदा हाब्लं बै न'आ आंनि जाबाय आरो लोगोसे नोंनि गासै बै धोन सम्पति हा हु गासैबो आंनि जाजोब्बाय नोंथांमोनाथ' आंनि खोथाखौ खोनासङा ना फंबाय नाब्ला आंनो साननैसो सम हो नङा नङा आं जेबो गनायनो हानाय नङा नङा नाब्ला फंबाय साननैसो सम होनांगोन नोङो मा जाखो बिफा बिमा बे नबथिखौ जों दिनैनिफ्राय ओंखारलांनांसिगौनो मा खोनासं बै न'आ हा हु गासैबो धोन सम्पति आंनि जाजोब्बाय बै आवगायाव बिहामजोनो स्कुटि बायना होनो सना बाना बायना होनो गासै रांखौ आंनिफ्राय लानानै फैजोबदों बै दाहासिखौ आंनो हाबा होगोन होननानै ओइ न' बां हा हु गासैनिबो मुङाव माखासे रांखौ लानानै फैबाय आरो बेजों लोगोसे माब्ला बुङा आंलाय माब्ला बुङा बावगारबाय बै आंनि न'आव थांनानै दाहासिखौ नोंनोनो हाबा होगोन दे होननानै रांखौ लायै लायै फैबाय दा बावगारबाय माब्ला बुंनाय हा न'आ लान्दा खालामना हो आं बेखौ गनायनो हाया आं थांनोसै बिमा बे जानाय नङा दै नोंथां थाबैनो खालि खालामना हो आं फैबाय दै रथलायना बुंबाय जा दै आं मोनथिखादोंमोन बाथ्राया मा जागोन नोंनि थाखायनो जोंनि नखरा सिलिंखार जालांबाय जाखोन्दै रायखसि गासैखौबो मन'जोब्बाय नोंनो मा बुंदों नोङो मा बुंदों साला नोंखौ नागारला आं दिनै साला आइदै दासो सिनायदों नों आंखौ दासो साला बिहामजो नों मोनसे दङ नों सासे दानोसि मा बुंदों बे सना लादों बे देमा आंनि बे पाटनि दखना गानदों बे देमा आंनि स्कुटि लादों बे देमा आंनि ना बेदर जादों बे देमा आंनि ओइ बोराय खुगा सामलायना बाथ्रा बुं नङाब्ला ओइ मा खालामनो नोङो नों मा खालामनो मा खालामनो मा खालामनो बे हासिसुवाखौ नुवाखै राव होगोन दहाय बिहामजो दहाय आंखौ जि खालाम आंनि फिसायखौ बिदि दा खालामसै नोङो गैला मानसिफोर सिखारदो बे नखराव मान सन्मान जेबो गैला हा हु न' बां मोसौ बोरमा जेबो गैला माइसुन्द्रि गाबनानै जेबो गैला थ' बिसोरनि मेगन सिगाङावनो जों जायखारलांदों बे अखाया इसेल' हायो नामा थोद साला ओंखाम उखैबाय थौ बिमा थौ बिसोरनि मेगन सिगाङावनो गोजान जायगायाव थांदोनि बिमा
सिखारदो Salah musuh. Hah? आंनि आइफोरजों कार्बन कपि माथो बेखौथ' आंनि बस बायदिसो नुदों आरो सासेयाथ' मादार इन्डिया दा जों बहा थाहैगोन बिफा आंबो बेखौनो सानै फैदों बिमा दा दास्रिमोननाव थाङोब्ला उर्मिला हे उर्मिला आंनि सना माइनाव माय डार्लिं ओंखाम उखैबाय आं उर्मिला आंनो ओंखाम लाबो सना माइनाव माय डार्लिं आं ओंखाम उखैबाय लाबो सना लाबो मानो बुजास'ना आंनि ओंखाम उखैनायखौ ओइ उर्मिला ओंखाम लाबो साला बहा थायो हाय डार्लिं नोंनि माइसुन्द्रिया ओंखाम संना दोननायखौ नों जानो सना जोंना आंखौ जोंदों लाबो ओंखाम नो जा थेंक इउ जानो खिया जा आरो सालायनो आंखौ बिदि खालामदों नै गराय फाख्रिल' नुबा नोंनि गोहोआ नै टाटा बाय बाय आं फैबाय ओइ रसाला दाहास्रि फिसा आंनि गोरोन्थिखौ निमाहा होदो फिसा नोंनो आंनि माइनाव फिसा दाहास्रि फिसा बेसेबां सहायबावनो उदैनि जालाखौ नों आंखौ निमाहा होदो फिसा नोंनि नामा थैनायनिफ्रायनो आंनि खाफाला गब्ला फिसा रोंगोरा आंनि फारसे नाहर
सोर जाखो नोंसोर आं सिनायासै ओंखारलां दानो ओंखारलां रोंग्रा फिसा बिदि दाबुं फिसा बिदि दाबुं आं नोंनि आथिङाव हमना निमाहा बिदों फिसा नाङा आं नोंनि मा जायो आंखौ आथिङाव दाहम लासि फिसा नोंनि आथिङाव हमना निमाहा बिदों फिसा आंखौ बे खेबसेनि थाखाय निमाहा होदो फिसा आफा मादै बै समनि बाथ्राखौ गोसोआव लाबो नोंनि फंबाय बिथां बसुमतारिनि फाव फान्दायनायाव धोन सम्पतिनि लालसाव जोंखौ न'निफ्राय होखारहरबाय बे हाखौबो फानना जानो नागिरदोंमोन नाथाय रायजो राजानि होबथानायावसो बे हायाव जों थानो मोनबाय गुबुन जायगायाव थांनाय मोनब्ला मा जानांगौमोन गोजाम बिथा थानायखायसो खोनासं गोरोन्थिया मानसिनाव जाखायो उन सिगां नाया गोरा जायखौ नोंसोर गावनि नङा सानना जुमुदै गारदोंमोन दिनै बेखौनो नांगौ जाबाय बेखायनो बुङो बर' बोराय बुरैफ्रा अख्राङाव जुमुदै गारोब्ला गावनि मोदोमावनो गोग्लैफिनो नंगौ फिसा नंगौ नंगौ नङा आं जेबो मिथिया आब' नों मानो सिरि थादों ओंखारहर बिसोरखौ दानो आब' नों मानो जेबो बुङाखै फंबाय फिसा दासि आंनि बिखाया लांदां जाबाय फिसा नोंसोर सानैल' दंसै बे लांदां जानाय बिखाखौ सेबखां फिसा जायहा बिमा बिफा थायो बियो बिमा बिफानि बेसेनखौ बुजि मोना जायहा बिमा बिफा गैया बिसोर बिमा बिफानि बेसेनखौ बुजि मोनो बिमा बिफा थासेयावबो जों मावरिया बिमा बिफाया जादों बोराइ बाथौआ होननाय मोनसे बराद बुहुमाव बयखौबो बायनानै मोननो हायो नाथाय बिमा बिफाखौ बायनानै मोना बोराइ बाथौनि अननायाव नोंसोर सानैखौ मोनफिनबाय आं नोंसोर आइ आफायानो आंनि गेदेर बराद बेनो आंनि मोनफिननाय बराद फिसा आयै नाय आंखौ आंनि हालोदखौ नाय आमाय आरो बाजैया आंखौ गुबुननो फाननानै मा खालामखो बै मालखौ लानानै बेयावनो लानानै फै आं बै माल लानानै फैबाय थादों बे खोरिया बहा लामायाव गोग्लैबोखोलै आंना बबेयाव थाबगानि खोरिया ओइ थेला बोला रुथ'लै रुथ' थाथ'ला थाथ' ए गादाब्लाथ' माथो है जोंहा घरे गंसे गोमादोंलै नों लामाफोराव मोनबोदों नामा मैया जौ फानग्रा हिन्जावनाव फानना फैयाखैथ' नोङो गादाब्लां मा जाखो मैया सोरबा हिन्जावा खोरिखौ सेख'ना लांदोंनो बिरगसानिफ्राय आखल मोजांबासो बावलुनानै जि जाजोब्बाय लिभारखौनो एम्फौ जाजोब्बाय खोमा थिगानो दं दासो खामानि होदों अब्लासो सम्पति खोनाखौ आं मोनगोन ए दखानि बाबु खुगा हमथाना बाथा बुं साला सैमा गाव मोजां जाग्रो उनाव आंखौ बुं साला आं लोंदों नोंहा मा जादों ओइ बिरगोसा गरम खिथिबा जानाय नङा बावलुनानै मिथिबाय फैगौ समबारे
फैगौ समबारै थांनानै आंनि महाखौ रेजिस्टार खालामना होनांगौ बिनानाव उर्बशियाबो खारबाय हिन्जावाबो खारजाबाय दा बुंबाय थासै माहाजोन बाबु फैदो दासो खामानि होदो सम्पतिखौल'सो नांगौ लां गादाब लां बे नाब्ला मालायनि खि जाग्राखौ लां उर्मिला नों आं बहा नागिराखै नोंखौ उर्मिला आं नों गैयाब्ला रायजो जानो हाया उर्मिला आं नोंखौ बावनो हाया उर्मिला नों मानो बुजिया उर्मिला नों मानो बुजिया नों मिथिगौ आं माबायदि हिन्जाव आंनि नांगौखौ नों सुफुंनो हाया गंसे स्कुटि होदोंमोन बेखौनो नोङो अख्रां सानिफ्राय हाथरखि लाबोना होफैनाय बायदि मोनदोंमोन नामा आरो आं थासान्दियावबो गुबुन सिख्लाजों लाइन मारिनाय आरो मा दंबावो बुंनायसाय नोंनो मा नांगौ उर्मिला जा नांगौ आं बेखौनो होदों आंहा माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला आंखौ बे खनसेखौ निमाहा होदो उर्मिला आं नोंनि आथिङाव हमबावदों उर्मिला आं नोंखौ माब्लाबाबो मोजां मोनाखैमोन बेफोर आंनि फाव फान्दायनायसोमोन आंनि खामानिया जोब्बाय आंहा दा नोंजों जेबो रिलेसन गैला आरो मोनसे खोथा गोसोआव लाखि आंनि मुङा उर्मिला राजबंशी सबको लगती हूँ मैं लाल मिर्ची नों जायखौ जोनोम होदोंमोन बेनो जोंखौ दिनै नायखिसै आरो नों जायखौ न'नि गथ' होननानै सानाखैमोन दिनै बिसोरनो जोंखौ नायदों होद साजन तूने क्यों धोखा दिया तूने क्यों बर्बाद किया बे बिरगुसायानो जागोन जौ फेना फैदों बियो I am a disco dancer. साजन तूने क्यों धोखा दिया ओइ रुथ' शाला सैमाफोर बहा थांनो नोंसोर आंनि बिनानाव उर्बशिखौ नोंसोर फाननानै जाबाय आरो आंनि हिन्जाव उर्मिलाखौ नोंसोर गुबुननो फाननानै हरबाय बेसेबां रां मोनगोन नोंसोरहा लाबो रां आंनो माबा लाबो शाला बिफानि मोदोमा आखाइ होनो लाजियाखै सुनि गावनि हिन्जावनि थाखाय हा हु फाननानै दा मोनजा रोङै बायदि सैमा बायदि गिदिं जानाया थोआखै मा बुंदों आं सुनि आं हा हु फानदों शाला सुसिनि बिरगुसा शाला नों आंखौ आखाइ होबाय शाला जाखुन्दा नों आंखौ जोनो जौनि जालायाव मानसि सिनायनानै जौनि जालायावनो बिमाखौ बिमा साना बिफाखौ बिफा साना बद गैयै थिउरियानि जोलै थै नों बेयावनो थैना था फै बिमा फै बेनो थैना थाथों शाला हाब्लं नोंनि खाफालाबो खबलं ओइ दखानि
ओंखारबो दायखौ खालामनानै माखौ गिदों ओंखारबो ओइ नाब्ला ओंखारबो माखौ गिदों नोंलाय हाब्लं बुरजाथार फैदों माथो मा बाथ्रा दंफालाय ओइ नाब्ला नोंथांनो जेसेबां हा बन्दक दोनदोंमोन बेखौ सुख'नो थाखाय नोंथांनि नखराव जों फैदों नोंथाङा हाखौ नांगौ होनबानो मोनफिनो नामा नोंथांमोना रांखौ नांगौ समाव लांसिन लानानै थांबाय स्कुटि बायनानै लाबाय माबा माबि बायनानै लाबाय दा हाखौ नांगौ होनबानो मोनफिनो नामा सोरबा बे नोंथांनि फाव फान्दायनायावसो जादोंना आंनिसो फाव फान्दायनाय जाबाय बै दाहारसिखौ आंनो हाबा होगोन होननानै बे हानि मुङाव फैसा लांलाय माबा लांलाय लानानै थांबाय बे बिहामजोनो स्कुटि बायनानै होबाय बहाबा बेरायलाबायबाय दा बे हाखौ नांगौ होनब्लानो नोंथाङा मोनफिनगोन नामा बे जायाखै नोंथां मा जायाखैले जायाखै बे नोंथांनि फाव फान्दायनाय बे जायाखै बै रांखौ जि लानानै थांबाय आंनिफ्राय माखासे रांखौ दाख्लैबावबो होनानै फैबाय आं 1,50,000 होनानै फैबाय बहा थांखो आंनि बे राङा ओरैनो ओंखारदों मोनजादोंथ' खियाखो मोना थां हा नांगौ मा बिरग'खौ नायबाय थादों जायालै थां खोनासंनाब्ला बांद्राय नोंथाङा हसिगाव खोथा दा बुंसै जों गासैखौबो बुजिखाजोब्बाय नोंथाङाथ' हाखौ रेजिस्टार खालामाखै खालामनोसो नागिरदों आरो नोंथाङा रां होनायनि मा फोरमान दं बे हिसाबै नोंथाङा गनायनानै लानांगौ खरगंग्लायनानै फोरमान नांगौ मा फोरमान नांगौ एसेबां रां माखासेखौ लायै थांबाय दा आरो माबा माबि फोरमान नागिरबानो जागोन नामा नोंथाङालाय सोर बे गेजेराव हाबसनला फैनो नों बांद्राय बाथ्रा दा बुं नङाब्ला राङा मोननाय नङा आदै आंखौ जि सानदोंमोन आं दा बेखौ बावबाय आरो हगारबाय बेयाव 1,50,000 रां दं बेखौ लानानै जोंहानि सम्पतिखौ हगारना होदो नङाब्ला नोंखौ बाल्टी थामले लोगोगोन आं नै राङा लादो ओमफ्राय बुजिना लादो मोनसे खोथाखौ दिनैनिफ्राय रां होनाय लानायनि जेबो सोमोन्दो गैला बुजिबाय जों फैबाय आदै मादै आरो दाहास्रि थुदो नोंथांनि थाखाय जोंनि नखरा दिनै सिलिंखार जालांबाय आरो नोंथांखौ साबायखर बावनो फैदों नोंथांनि थाखाय जोंनि नखरा दिनै खौसे जाफिनबाय खुलुमबाय मा खालामनो नागिरदोंलै साला नोंनि खुगायाल' गोदै लेब आरो दिनैनिफ्राय आंनि आब'खौ नोजोर होबोयोब्ला यामाय नोंथ' मिथिगौ आंहा मा जालांदों शेष जामाय खतम दाइन आं दं भागिन आं दं बे बागदावलिनि थाखाय नों मानो फाग्ला जादों आं दङ ना आं नोंनो गुबुन हिन्जाव लाबोना होफैगोन भागिन थिग बुंदों आमाय कारेक्ट आंबो लागोन आमाय आंबो लागोन आमाय जागोन आंबो लागोन नै राङा आंबो लागोन आमाय जिंगासि नाङा आं दं
भागिन आंसो भागिन नों मानो फैदों साख्रि मावो हौवासाया इन्जिनियार बावसो दान मोनसेयाव 50,000 रां मोनो नोङो आथिं हेबनानै मोनजागोन दालाल नों बेनिफ्राय दानो ओंखारलां नङाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन ओंखारलांनो होदोंना आङो नोंखौ दिनै नोंखौ दालालि आंनि न'खरखौ सिलिंखार खालामनायनि उनाव फैफिन नोङो मादै बेखौ बुं सैमा बाग्रा नों आंनि बिनानावखौ फानना जादों जायाखैमोन बुं नंगौ भागिन खोनाबायना रायजोफोर मा बुंदों बियो ओइ साला ओइ दालानि नोंहा बे न'खरजों मा सोमोन्दो दङ गैया गैया जेबो सोमोन्दो गैया गावसो फैनानै बै एंखोरबारि गामिनि आयंनि फिसाला होननानै सिनायथि होयो आरो हा हुनि बाथ्रा बुङै बुङै आंखौ बुरखाबाय थायोमोन नंगौ नङा बुं बाबार नंगौ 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 फायजाखै नै रायजोफोर बेखौ दा मा खालामनाय मोजां जागोन दहाय रायजोफोर आइफोर आफाफोर आंखौ दंफां सायाव दा आलाय इसोरफोर आइफोर आफाफोर रायजोफोर आंखौ निमाहा होदो रायजोफोर बिथांखौ पुलिसनि दैथायहरनायानो साबसिन मोजां खामानि जागोन बायदिमोन खामानि जागोन दे पुलिसनो हरनानै साबसिन खामानि जागोन ओइ थौदो पुलिस स्टेसनाव पुलिसनो लांथार बेखौ सैमाखौ साला भाइफोर खामानिया नाथाय दिनै जाथारनांगोन दै मिन्थिबाय जागोन माहाजोन बाबु जाथारगोन खामानिया खोनासं दारसेया दिनै टाउनाव थांदों बियो बेलासिनि 3 बाजिनाय लोगो लोगो स्टेशनाव सफैगोन बे आंनाव रोखा फोरमान दं जेब्ला स्टेशनसिम सफैगोन अब्ला बे लामाजोंनो बियो फैगोन नोंथांमोना हमनानै लाङो दैखांनानै लाना थाङो बै लामाजोंनो लानानै थांबानो जाबाय मिथिबाय बे अर्गेंनि आखायाव सोरबा गोलैयोब्ला आरो रावबो बारग'नो हाफिननाय नंलिया आंनि मुङा थारुन जायनि मोदोमाव थारुना नाङो बिनि मोदोमा जिउ मोनसेयावबो मानगाया मोनथिबाय टाउननि दादा आं गंसे साखुआनो बिनि थाखाय काफि बिदिब्ला राङा लादो नाथाय खोनासं बेहाय सोरबा नुगोन बै नुहुरनाय हाग्रा बारोब्लानो आंनि गामि आरो बै हाग्रायाव हमनो मोजां जागोन मिथिबाय हाग्रानि मा गोनांथि मोसानि थाखाय लांदाङावसो मैहुर खालामनो मोजां जायो नङा नङा नोंथांमोना आं जा बुंदों बेबायदि खामानिखौ माव आं दा बै हाग्रायाव थांनानै थाहैनोसै मिथिबाय बस बस बै फैनायानो नामा दाहास्रिया नोंसोर नों जाबाय मै आं जाबाय मोसा दा माबोरै बारग'नो राहाया दिहुन माबार आं नोंसोरनि मादाय खालामदों आंखौ थांनो हो ओइ होसो Hei, Roto, seru. Hei, Hogar. Dah sini nak. Hei. Ya.
हगार आं दासो मोनथिबाय बेफोर नोंनि फाव फान्दायनाय हगार नोंखौ आं आगोलनिफ्राय एसेबां मोजां बुजायबाय थाबाय नों फंसेबो बाथ्रा खोनासङासै नङाना दा आंहा गुबुन लामा जेबो गैला मिथिबाय दासै नों बायदि गाज्रि मानसि आंबो जेब्लाबो मोना आंनि फंबाया मोनथिब्ला नों जेब्लाबो गनाय नङा ओइ दासि रथ' दासि दा मा जाबावगोन दे साला सैमाफोरा रांखौ लानानै बहाबासो खारबाय नामालै बहा मा खालामना थाहैखो बिसोरो दा फंबाया मिथिबा मा जाबावगोन दे आरो आं नोंखौ नुबोब्ला आंनिख्रुइ गाज्रिसिन रावबो जानो हाया मिथिबाय बुथारमारगौमोन नामाब्राबलै आंखौलाय फंबाय फंबाय बिरगौसा Sir nang ha? Urmila kuchda Urmila abiyo kandimman Urmila konuştuk sıra Oi Nabli roto Hui Oi Nabli roto बहा थांदों नोंसोरलाय बेयावनो थाथ' ओइ गादाबलां बेफोरखौ मा खालामनाय जादों नोंहा आं खालामाखै नों गदाय लाना खारदों होननायलाय आं लाबोबाय खोनाबाय नाब्लि खोनाबाय गादाबलाङा मा बुंदों खोनाबाय खोनाबाय गोबां खोनाबाय आंनि मुङा नाब्लि गन्थंआबो हंलिलि नों हिनजाव गोदान लानो हायोबा आंबो हौवा गोदान लागोन बिदायसै नङा नाब्लि इसोर आं माब्लाबा बिदि बुंफेराखै हास्तिखौ नांला नामा ओइ साला सैमानिसो साला गादाबलां आंनि गन्थंआव मोसौ हालिसे हाबलां इसोर साला सैमानिसो थांजाम खोमानांगोन आं साला नाब्लि इसोर नों नङाबा थांनानै थानो हानाय नङालै आयै नाब्लि आयै बे मोसौफोरा आंनि आइ आफाया हरनाय सम्पति नोंनि नङा आंनि रांजों गला होदों बेफोर राङा आंनि बेयाव नोंहा जेबो मोन्थाय गैया नाब्लाबोदां थांदो थां नोङो इसोर नों मा बुंदों नाब्लि मा जागोन दालाय आंहा हले जेबो दाय गैया आंनि दाहोना थानाय बेथना बेनो जाबाय साला सैमा बुदां आयदाय नाब्लाबोदां हिनजाव नुबा सिगां फैबाय आङो मोसौफोरा होलांदो सना दे बोदो दे मादै आफा ओंखारबो
मा जाखो नोंखौ आं बिदि सानाखैमोन मा नों मा सानदों जोंखौ बिथाखै सानदों दिनैनो दानो नोंसोर सानैखौ आं जुलि होगोन ओइ जासै अख्राङाव सोरांथि जाना Oh yeah.